बे समाव फोसावनो लानाय जादों साख्रिनि रादाब नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागोन बे समाव साख्रिनि रादाब बाहाय दङ लेबार कमिशनार आसामनिफ्राय साख्रिनि रादाब फोसावनो लानाय जादों लेबार कमिशनार आसामा गासै ड्राइभार पियन आरो चौकीदार साख्रि फोसावदों दा बे बेलायाव दङ गासै एप्लाइ खालामनाया जागोन 10 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारिनि गेजेराव बेनिफ्राय दङ ड्राइभार बाहाय दङ ड्राइभारा गुवाहाटी हेडक्वार्टार ड्राइभार दङ आरोबाव बेयाव डिस्ट्रिक्ट वाइज डिब्रुगड़ तेजपुर जरहाट शिबसागर आरो नगाव बेनिफ्राय दङ पियनाव दङ गुवाहाटी जरहाट डिब्रुगड़ नगाव तिनसुकिया शिबसागर सिलचर बरपेटा बङाइगाव टिपु मंगलदै करिमगंज हाइलाकान्दि बेहाली ककाफटार जयपुर तिताबर खवां लंका आरो सयगाव बेनिफ्राय दङ चौकीदाराव गुवाहाटी जरहाट डिब्रुगड़ नगाव तेजपुर गलाघाट लखिमपुर आरो फाथारकान्थि बेयावनिफ्राय दङ उनावहाय ड्राइभारनि हेडक्वार्टार पस्टआ दङ एसटी हिसाबै बाहाय दङ गैया बेनिफ्राय ड्राइभार डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै दङ एसटी प्लेन हिसाबै सासे पियन डिस्ट्रिक्ट वाइज हिसाबै दङ एसटी प्लेन हिसाबै सानै चौकीदार हिसाबै दङ डिस्ट्रिक्ट हिसाबै सासे बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट हिसाबै चौकीदाराव दङ एसटी हिल्सआव नील पियना दङ सासे बेनिफ्राय बाखिया नील बेखिनि बेनिफ्राय दङ ड्राइभारनि सेलारिया जाहैबाय 14निफ्राय 65,000 बेनिफ्राय दङ पियन आरो चौकीदारनिफ्राय 12निफ्राय 52,000 बेनिफ्राय ग्रेड पे दंजोबो बेनिफ्राय दङ क्वालिफिकेशनाव दङ ड्राइभारनि थाखाय क्लास 10 बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स LMV दङ थानांगोन आरो डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर अफिसनिफ्राय बियो रिकगनाइज जानांगोन बेनिफ्राय दङ पियन आरो चौकीदार मोननैनि थाखाय क्लास 8 पास दा बे बिथांमोननि वेबसाइट बिथांमोना फोसावनानै होखादों laborcommissioner.assam.gov.in बेयाव थानानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन सासे मानसिया मोनसेल' पस्ट एप्लाइ खालामनो हानाय जागोन आयदार ड्राइभार पियन आरो चौकीदार बे मोनथामनि गेजेराव खेबसे बुंफिनबावदों 11 जानुवारिनिफ्राय 21 जानुवारि हर गेजेरसिम बियो जागोन laborcommissioner.assam.gov.in आव एप्लाइ खालामनो हागोन आरो बिथांमोना ड्राइभार चौकीदार आरो पियन मोनथाम बिफानाव साख्रिनि सार्कुलार होनाय जादों गोजोन्थों।